गिबियावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसे आंनि मोजां मोननाय अननाय सिबिनायखौ बयनोबो जासिहरदों। गासै जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय आरो आसाम एबा सारा भारत आरो मुलुगाव थानाय साफ्रोमबो सुबुंफोरनो बेजों लोगोसेनो जिहेथु जोंहा आसामाव बिहु बेखौबो फालिनाय जायो। बिहुनिबो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ बयनोबो हरदों। दिनै जोंनि सिटि अफिस बे क'क्राझाराव थानाय गभ कलेज अफ टिचार्स इडुकेसन बे इन्सटिटिउटआव दिनैहाय थामथि खेब रंजालि बैसागु एबा फ्रि बैसागु बे फालिथायखौ आखायाव लादों। दिनै बायसान्सआव आङो बेयाव नुजाफैनो खाबु मोननाय जादों। आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैनानै मेन गेट एबा हरख्ला खेवजेननाय होननानै बुंदों बेखौ हाबाफारिखौ आंखौ मावफुंनो होनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो नुबावबाय जे बेयाव जोंहा GI टेग गासै 27टा आइटेम बर'फोरनि जाग्रा लोंग्रा गाननाय जोमनाय दामनाय देनाय दामजुफोरखौ बिनिनो मोनसे गेट बानायदों। बेयो जोंनि मोनसे जोबोद इम्परटेन्ट मोनसे GI टेग मोननाय भारत सोरखारा जोंखौ गनायथि होनाय बे ओनसोलनि हाजों सोमोन्दो थानाय बे ओनसोलनि बारहावाजों मिथिंगाजों सोमोन्दो थानाय बे मोनसे जोबोद गोनां मोनसे भारत सोरखारा गनायथि होनाय आइजें आइला दामजु आरो गानग्रा जोमग्रा जाग्रा लोंग्रा बियो आङो बेखौ दिन्थिनायनि थाखाय आङो खुंफुं आफादखौ जोबोरैनो साबायखर होदों। थ' नंगौ बैसागुआ जोंनि सुबुंजों सोमोन्दो गोनां मिथिंगाजों सोमोन्दो गोनां आरो मिथिंगा आरो सुबुं आरो बेनि गेजेराव दिनैहाय नैबे बिटिआर ओनसोलाव जोंहा क'क्राझाराव बर'फ्रा मिथिस' हायै समनिफ्रायनो जोङो बैसागु फालिबोदों हारि हिसाबै। बबे जुगाव माब्लानिफ्राय फालिदों बेखौ जों मिथिनो हाया। जों बेखौल' बुंनो हायो दिनैनि थारिखआव जे मिथिंगानि फिसा हिसाबै मिथिंगायानो जोंखौ आखाइ फायखननानै हांख्रायहरो जे नैबे बोथोराव फागुन दाननि रानस्रावस्राव बारहावाजों मिथिंगाया जेरैहाय बिफां लाइफांफ्रा लन्थं थासारियाव थायो, नाथाय बारदै सिख्ला फैनाय लोगो लोगो बैसाग दान फैनाय लोगो लोगोनो बियो समायना सोमखोर महर लायो। आरो बे समायना सोमखोर महर लानायाव मानसिल' नङा मुलुगनि गासै जिब जिबियानो मोनसे रंजाखांनाय मोनो आरो बे रंजाखांनायजोंनो जोंनि गोसो गोरबोआ मोनसे बाज्ल'खाङो आरो बेनो हयथ' गोदान बोसोर एबा बैसागु आरो बेखौनो बर'फ्रा मिथिंगानि बे थासारि बे जांसारखौनो गोदान बोसोर हिसाबै रंजानायनि फोरबो हिसाबै जों फालिदों आरो आबादजों सोमोन्दो गोनां बेयो सुबुं माहारिया बर' हारिया नोङो आबाद मावनानै थांनानै थाग्रा थ' आबाद जागायनायनि सिगां मैखोम मोनसे हाबा मावनायनि सिगां मोनसे रंजानाय फोरबो बियो आरो बे रंजानायाव जों सुबुं माहारि हिसाबै गोसोनि खोथा फोरमायनाय बियो मोनसेया जाहैबाय बयखौबो बैसागु फोरबोआव रंजाहोनाय बा बयखौबो इनभल्भ खालामनाय आरो जायफ्रा इनभल्भमेन्टआव फैयाखै बिसोरखौबो रंजानायखौ नुहोनायनिबो मोनसे बे बिजोंबो होनजायो। गुबुन मोनसेया जाहैबाय बांद्रायै ग्रुप ग्रुप थांबाय थायोब्ला हयथ'बा दखानदारफ्रा हाथाय बाजाराव हयथ' एसे उसुबिदाबो मोनो। बेनिखायनो मोनसे समाव बेबायदि लामा सामा मोसानाय लोंनाय जानायजों जाला बुज्रु जानायखौ नुनानै नोङो जौस्राङाव लानानै फैदों डिसिप्लिनाव फैथों होननानै फैयै फैयै मोनसे समाव जौस्राङाव लाबोनायाबो मा जाबाय गामिनि जोंनि हाजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि जे रंजानाय बे रंजानाया गैया जाबाय। देमसि मोसानाया बाव स्टेजाव लाबोनानै बेबो गैया जाहैबाय। बे मोनसे जोंनि थाखाय देमसि मोसानायाबो जोंनि बैसागुनि जोंनि एंगारहायै हारिमुनि पार्टमोन बेखौ जों फोथैनानै लाबाय। बिनिफ्राय उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सानखांबाय जे स्टेजाव जोङो लांबाय थायोब्ला थार गुबै ओंथियाव जोंनि बैसागु फालिनाय रंजानाय हारिमु लाखिनाया जानाय नङा। बेनिखायनो लांदां बैसागु एबा गेवलां बैसागु फालिनाय जाबाय जायजों समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा रंजानायनि खाबु मोनो हारिमुखौ दिन्थिनायनि खाबु मोनो आरो बेजों गावनि जिखि हारोंथाइ मोसानायाव एक्सपार्ट दामनायाव एक्सपार्ट खननायाव माबा मोनसे एक्सपार्टाइज दङ बेखौ श' खालामनो हायो आरो बेजों बयखौबो गोसो गोरबोआव फोनांनो हायो आरो इनभल्भमेन्टआव लाबोनो हायो। स्टेजाव लांनाय लोगो लोगोनो
माखासे आथुमसे मानसिफोरनिल' रंजानायनि जायगा जायोमोन। बेखायनो गासैखौबो एंगारजोबनो हाया, खिन्थु डिसिप्लिनाव लांनांगौबा माखासेखौ एसे सोदांनांगौबो थाबाय, खिन्थु माने बेसिक बुस्थुआ बे जिनिसा थानांगोन। बेखायनो हारिमु आफादा जेखौ बुंनो हयथ' मोजांखौनो नुनानै बुंदों। बेयाव जोंहा बर' समाजा बर' समाजा बेखायनो बिनि हेंथायै हयथ' जोङो जेबो सानफिनलायनो नाङा, आं बेखौल' खावलायदों। जोङो क'क्राझार गभ्स सिटि बिएड कलेजआ दिनैजों थामथि खेब जाबाय। दा बे हिसाबैनो जोङोहाय बे बिएड कलेजनिफ्राय जे बर'नि क'क्राझार होनोबा बर'नि उथुमै होननानै बयबो मिथिगौ। बे हिसाबैनो जोङो बिएड कलेजाव गाजा गोमजा जाहाथे आगु बैसागुखौ खुंनो हायो। जे जोंनि गासैबो ट्रेनिस्टफ्रा जिहेथु क'क्राझारनि नंजोबा, गोबां जायगानिफ्राय फैनाय बाहाय बिथांमोना गावनि न'आव, गावनि गामियाव, गावनि बिसि फिसाखौ लानानै जिहेथु गामियाव रंजानाय फोरबो जायो। बे हिसाबैनो जों बे कलेजाव जयैनो जिहेथु बैसागु फोरबोखौ फालियोब्ला जों खनसे रंजानो हायो नामा? जों बर'फोरा आगुनिफ्रायनो बैसागु फोरबोखौ फालिबोबाय थायो। बे हिसाबैनो जोङो दिनैहाय गभ सिटि बे कलेजाव, बिएड कलेजाव जोङो मोजाङैनो फालिनो लादों। आरो बर'हा GI मोननाय मोनसे हारि, आरो बे हारि हिसाबै जोङोहाय GI मोनसे गेट खालामदों। जाहाथे जोङो जाय GI गेट माने मोनबाय, जोंनि गानग्रा जोमग्राफोरखौ, लोंनाय जानायफोरखौ जाहाथे जोंनि बर'फोरा बेखौ लानानै गेरेमसायै रायजो जालांबाय थानो हायो। इयुनाव बर' माहारि एबा गावनि हारिखौ आबुङै सिनायथि होलांबाय थानो हायो। बे मिजिं एबा ओंथिजों जोङो बे गेटखौ बानायनाय जादों। आरो मेन गेटखौ जोंहा मानगोनां लरेन्स इस्लारि सारा बेखेवफैनांगौमोन। आरो बेनि माने गोनांथार खामानि जानायखाय बिथांनि माने अनगायै जोंनिनो मानगोनां MP माने सार जयन्त बसुमतारी सारा जोंनि गेजेराव फैनानै मेन गेटखौ बेखेवनानै होफैबाय। जोङो बिराद गौरब। बे खुंनायाव जोङो बाख्नायनांगोन मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' सारा जोंखौ नोजोर हरबाय थादों आरो गाहामैनो खुंनो बिथोन हरदों। मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा जोंखौ थुलुंगा हरबाय थादों बिएड कलेजनिफ्राय मोजाङै गाजा गोमजाङैनो खुंफुंनानै हरनो थाखाय। बिनिखायनो आं स्पेसियेलि धन्यबाद खालामो मानगोनां प्रमद बर' सार आरो मानगोनां लरेन्स इस्लारि सार। आरो जोंनो बे खुंफुंनायाव जायफ्रा मदद होबाय, जोंनो एसे खेन्दा हरबाय, बिथांमोननिसिमबो आङो रोजा साबायखर बावहरो। जोङोहाय फुंनि समाव माने ब्रेकफास्ट हिसाबैनो जोङो हेभि मोनसे गोखा गोखै हाबाफारि लादों। आरो 2 बाजिनिफ्राय जोङो आबुं जानाय जों हाबाफारि लादों। दा जोङो बे जे आयदा बा बे मोनसे जोंनिनो हारिनि पार्ट बा बाहागो, बेयो गोखा गोखै जानाया। बाहाय गासैबो मैगं थाइगं, गोखा गोखै गोबां रोखोमनि मैगंफोरखौ ज' खालामनानै संनानै जानाय जायो। आरो जोङो फोथायो, गोदोनिफ्रायनो फोथायबोदों, बेबायदि जायोब्ला जोंनि देहायाबो राफोद आरो गोरा जायो। आरो आबुं मोनसे जिउ लानानै जोंनि संसार जानाय फारसे आवगायलांबाय थानो हायो होननानै जों मिजिंथिनानै लादों। প্রি বৈশাগু যেটো উদযাপন কৰা হ'ল, এইটো আমাৰ গভ চিটি কোকৰাঝাৰত হ'ল যেনিবা। ইয়াতে আমাৰ ডিফাৰেণ্ট কমিউনিটিজৰো মানে ট্ৰেইনিংছবিলাক আছে। আমি ভাবোঁ যে আদাৰ কমিউনিটিজ উইল বি অলছ' দ্য পাৰ্ট অফ দ্য বৈশাগু প্ৰগ্ৰাম। আৰু আমাৰ প্ৰগ্ৰামটো এইটো জয়ফুল মেনাৰতে আৰু ডিচিপ্লিন মেনাৰতে কমপ্লিট হ'ব, এইটো মোৰ বিশ্বাস। থেংক ইউ। আমাৰ মেছেজ এইটোৱেই হ'ব যে যতিকে এইটো আৰম্ভণি হ'ল, এইটো জানো কণ্টিনিউশ্যনত প্ৰচেছত থাকে। গতিকে আমাৰ যিটো যে ডিফাৰেণ্ট টাইপৰ যে একচুৱেলি কমিউনিটি আহে ডিফাৰেণ্ট টাইপৰ, সিহঁতৰ মাজত এটা ভেলু ফিলিংছ জানো ডেভেলপ হৈ থাকে। তেওঁৰ ভিতৰতে যিটো ভাতৃত্বৰ ভাৱনা, এইটো জানো সবল হয়। এইটোৱে মোৰ আশা কামনা কৰিছোঁ।